yang tunggu. तो हमारा सीएम साहब yang tadinya kodenya dulu ya. no bajo es uno claro गाड़ी और सीएम থাকে और तो ना दासानो गाड़ी और मानो बिना आगे तो गुस्से में था बाद में तो अरे कैसे बढ़िया अच्छा हमारा ये जल्दी करो जो करो निकल जाओ फोटो फोटो যত মিডিয়া রং বুঝাম তিনি চিনি বরম গোনাं চিত্তরঞ্জন দেববর্मा চিনি কাশ্মীর তিনি চিনি দেশनि बागै শহীদ होनाय बिनि नगरजों फायलायमानि তিনি বরম গোনাं চিনি त्रिपुरा हास्टेनि मुख्यमंत्री बरम गोनां डॉक्टर मानिक साहा ते उरनि बरम गोनां एमएलए ते उजनि डीएम एसपी जों जतन उजागा फायो बिनि नगर फायो बंनि नग नुखुंनि खोज खबर ना फायमानि ते आगामी दिनाव बंनि जे नग नुखुंनि जे आगिनि डिमान्ड दंमोन दिनै जे बरम गोनां साखा मुख्यमंत्री न जे बिनि बुंमुङै लामा बिनि बुंमुङै हस्पिटाल बिनि स्टेच्यु
बिनि जे प्रब्लेम दंमोन जों सरकारि हयते जों म प्रब्लेम न जों नायनाय चिनि बेसिकाई चिनि उरानो बेले बेले हामबाय रो चिनि जों बरम गनां एमएलए न कारण ब जेबे जोंनो सुबामानि मानो आबन बागन बेले हामबाय रो बेले बेले हामबाय ब्लाइकेनो तंथगो जे चिनि रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सिआव चिनि बीर शहीद चित्तरंजन देबबर्मानि सिमालांगो फायै त्रिपुरा हास्टेनि चीफ मिनिस्टार डक्टर मानिक साहब फायै तिनर बरमनि फायमानि बागै जों आबोनि बागै ब्लाइके तंथगो ताई और फाइमानजाक फैगा चिनि बरम गोनां ट्राइबेल वेलफेयरनि मिनिस्टार विकास देबबर्मा चिनि खवाई डिस्ट्रिक्टनि डीएम मैडम तारपरे एसपी साहेब ता जिला सभापति रखबे गोबां ससियेल वार्कार तिनि फायका जों चिनि चीफ मिनिस्टार जे बरम दिनानि तमै जों बनो बरमनि तिनि यासागै माखा चिनि डक्टर मानिक साहा चीफ मिनिस्टार बस हाइकलांका डीएम नो चित्तरंजन मुंगै और कासा हॉस्पिटल पेज सिंगनानि बागै जे नांगमानि या फिरि बनो रमना बागै साका ताई अ लामानो ब पिस खलायनानि एवं चित्तरंजन देबबर्मा मुंगै खलायनानि अब चिनि डीएम मैडम नो साका ताई बिनि कासा स्टेजआव उंनाय एवं खाली ओ जे 29 तारिख नवेम्बर सालो और कासे मेला कतरुंनाय ओ मेलावो चिनि चीफ मिनिस्टार फाइमानजाक फायनाय बनो चीफ गेस्ट तंनाय गाबोन बागै जों बेलायखे तंथ्रगो रामचंद्रघाट एवं डेभलपमेन्टनि गोबां मा ककबर तिनि मालाय साजाका एवं ब थांनाफ्रु बायजालबारि चिनि जे पुलिस हाउसपुर आउटपोस्ट जिंका ता हॉस्पिटल ता स्कुल बनाय थानानि कगरिखा जों बनो नासिंनि तंनाय एंखाय जों बेलायखे तंथ्रगो रामचंद्रघाटनि लुकुरंनि इंगै जों चीफ मिनिस्टार बेलायखे हामबाय याफारो खाका हाम याफारो हामबाय बेले हामबाय नरकनि बुकुं खुनजुते तत्रानि बेमार बाय टेक्टो मानजाकता हनके लेरिया कारै दाति दाति फायै नायजाक फायबायदि नरकनि आमसाइनि महना मेडि क्लिनिक एन्ड डायग्नोस्टिक सेन्टर अरवो तंगो बुकुं खुनजुते तत्रानि आमजकनाय गोरोंकुक स्पेशलिस्ट डॉक्टर राकेश त्रिपुरा बखरकसा एमएस ENT स्पेशलिस्ट चिनि अरवो मरकनि मेशिन बाय आमजगि नायजागो आबनो कारिबो आमजगि नायजागो बुकुं खुनजुते तत्रानि दाल बिदाल बेमारनि जोंजाल रक बुकुंते हामा हरि माया अंगमानि खुनजुदो रकमानि थायरॉइड तत्रा फुलिवि रबन मानि मेट्रिक कैंसर रंजाक बेमार रगनो बेलाय काहामके साकथारै आमजगि नायफायो कक्ति साल ब्रुम ब्रुम नो खुवाई मोहना मेडिक्लिनिक